खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 31 अक्ट'बर 2024 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ जेरावबो आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आरो आयाबो बांनो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन समाजाव मान मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायनोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयाबो बांनो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन देहाया मोजाङैनो थागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै गोसोआव गोजोननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारगोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरांबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ लाइमोनफ्रा फोरमायलायनोबो हागोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे अनसायनाय एबा हेफाजाबबो मोननो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ नेगेटिभ साननायबो फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो मावफ्लांनो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया दिनै बांनो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन सोरजोंबा रायखुमा जानोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो पजिटिभ साननो रोंगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ गोबां लोगो लेवा समाजावबो बांनो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांनो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो फ ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन रांखावरियाव मोजां
बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोजों बाखनाय जानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन सोरजोंबा बाखनाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोबां रोखोमनि जेंना जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ गियाननि आंखाल जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनानैबो हागौ मावलांनाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा मोनसे गोरोन्थिबो मावफ्लांनो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ आरो देहाखौ मेंनाय मोनगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाबबो मोननो हागौ गोदान थांखि लानो हानाय नङा सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर आला खाला जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन समाजाव गोबां मान मोनगोन सोरबा मुंदांखा सुबुंजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफोरखौ गोरलैयैनो दिनै मावफुंनो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोननोबो हागौ समाजाव मान मोनगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया मोजाङैनो थागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजानोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन बिमा बिफानिफ्राय अननाय आरोफोरखौ मोननो हागौ बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनायाबो बांगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव सोरबा लोगोनि मोजां खौरांबो फैनो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसिबो जानो हागौ लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ सिगांनि बबेबा जेंनाखौ गोरलैयैनो सुस्रांनोबो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गोदान खामानियावबो आखाइ होजेननो हागोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बिमा बिफानि अननायफोरखौ मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन गोबां मोजां मोजां खाबुफ्रा दिनै आखाइनिफ्राय गलांफिननोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो मावफ्लांनो हागौ समाजाव मानहानि जानोबो हागौ बुंनाय बाथ्राफोरखौ सांग्राङै बुंनांगोन बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानाया गाहाम नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव अननानै फैगोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ अब्लाबो नाथाय बिमा बिफानि अननायफोरखौ मोननो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु
मोननो हागौ अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जि गोहोम गोग्लैगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जानो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।